बे गामिया दैसुमगुरि आरो बे दैसुमगुरि गामिया जों खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय दरसे गामि आरो बेहाय दैबाना जानानै थांनाय 14 तारिखनिफ्राय आजै दिनै 20 तारिख जाफैबाय आरो जोङो 19 तारिखआवनो फोजोबनायनि सानदोंमोन आरो दिनैसिमहालागै बिथांमोनजों जोङो जमायैनो नैबे गुदि फरायसालियाव दङ। सरकारनिफ्राय थांनाय 14 तारिखआव मानिजाथाव जोंनि चिरांदुवार 14 चिरांदुवारनि सार रनजित बसुमतारी बिथाङा फैदोंमोन आरो बिथाङा फैनानै जोंनो साननि जानायनि आदारनि बेबस्था खालामना होलांदों आरो बिनिफ्राय जोंनियाव सोरबा MLA बिथांमोना दिनैसिम नैबे गुदि फरायसालियाव फैनानै खबर लाफैयाखै आरो लाफैदोंमोनब्लाबो SDC निफ्राय फैदोंमोन। SDC निफ्राय जोङो जानायनि आदार हिसाबै जोङो मोनदोंमोनब्लाबो थोजासिम नङा। माइरं बेग मोनथामल' मोनदोंमोन आरो दालि एसे मोनदों। बेग मोनथामथ' नङा, बस्थाथाम मोनदों आरो जोङो दालि आरो संख्रि बानलु बेखिनिल' मोनदों आरोखि। बेहाय बुंनो थाङोब्ला गासै नैबे दैसुमगुरि गामिनि गोजायै लोमजानायखिनि दैबानाजों लोमजानायखिनिया 22 घर दङ। बिनिनो अनजिमाया गासै 92 जन दङ। बेखिनिया नैबे दैसुमगुरि गुदि फरायसालियावनो रिलिफ केम्प हिसाबै थानांगासिनो दं आरोखि। बियो नैबे जोंनि दैसुमगुरि गामिनि साखाथिजों बोहैलांनाय बुहुद दै, बे बुहुद दैयानो जोंनि नैबे खुंग्रिंसिम थांनाय, आवजानिफ्राय खुंग्रिंसिम थांनाय लामाया बे बुहुद दैखौ बान्दो बायदि होथेनाय जानायलाय जोंनि नैबे दैसुमगुरि गामिया फुरा लोमसावजोबदों आरो लोमसावजोबनायनि गेजेरजों जोङो जानजिसिम न' सिङावनो लोमसावनानै जोङो माखासे न' बां आरो गासिबो जानोखिनि आदार बियो सिजोबनानै जोङो डेमेज जाजोबनानै थानांदों आरोखि। सरकारनिफ्रायनो आङो थांनाय दाखालिहाय सिगाङावबो बुंदों आरो नैबे दिनैहाय नैबे दैसुमगुरि गुदि फरायसालियाव फैनानै नैथि खेबनि रादाब बुथुमनायनि गेजेरजों आं बेखौनो बुंगोन जे जोंनि दैसुमगुरि गुदि फरायसालियाव थानांनानै जोङो थानांनाया जोंनिया फैबाय थागोन। बिनिखायनो फैबाय थानांनायनि जोंखौ खमायनायनि जुदि न'आवनो थानानै जोंखौ संसार जाजानायनि जे राहा लामा खालामना होयो, बिनिखायनो बै बाजार साइडजों थानाय मोनसे कालभार्ट हेम पाइप दङ। बे हेम पाइपखौ जाहाथे जोंनो कालभार्ट गिदिर खालामनानै होयो, बेखौ जोङो सरकारनिसिम आदाय खालामहरनाय थाबाय आरोखि। नंगौ, थानायनि बेबस्थानि गेजेराव जोंहा SDC सारमोनहा फैनानै सार्भे खालामनानै 14 तारिखआव बुंलांदोंमोन आरो मण्डल साराबो फैदोंमोन। बिथाङाबो बुंलांदोंमोन नैबे गुदि फरायसालियाव थानायाव प्लास्टिक राननानै होफैगोन होननानै बुंदोंमोन। प्लास्टिकनि बेबस्था फैयाखै आरो जानाय आदारफ्रा गासिबो थोजासिम नङा। जा फैदों बियो थोब्ले माब्ले बेफोरबायदि जादों आरोखि। आरो नैबे निउसनि गेजेरजों बुंगोन जे नैबे गुदि फरायसालियाव जों रिलिफ थानानै बे गुदि फरायसालियाव जों अखा थमब्लेर जों सान्थि भाबै उन्दुनो मोनाखै। खारना बेनो जे बे गुदि फरायसालिया दैजों सेरो, अखा हायोब्ला सेरो। बिनिखायनो जोङो ट्रिपालखौ डिमान्ड खालामबाय थादोंमोन। बे ट्रिपाला दिनैसिम 14 तारिखनिफ्राय नैबे 20 आगस्ट बिसिमहाय लागैबो जोंनिसिम ट्रिपालनि बेबस्था थानायनि बेबस्थाखौ जों खालामनानै हराखै आरोखि। बिनिखायनो आङो नैबे निउसनि गेजेरजों बुंगोन जे मानगोनां जोंनि SDC आरो BDO सारमोनहा लोगोसे जोंनि हाग्रा बिफाननि सार बिथां रनजित बसुमतारी बिथां आरो मानिजाथाव MLA